खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै तामुलपुराव प्रमद बर'नि खौरांगिरि मेल। आसाम एसेम्बलि बिसायख'थिया रायजोनि मोन 126 बिधान सभा बियाबाव खुंफुंजागोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै प्रमद बर'आ मैया फोरमायथियोदि UPPL दोलोनि गिबि थांखि ओनसोलनि थागिबि हारि माहारि सुबुंफोरनि मोनथाय आरो जौगाथायखौ गाहाय थांखि लानानै आसाम बिधान सभायाव फैगासिनो दं। UPPL हानजाया 12था मासियाव देरहागोनखौ रोखा खालामदों। आसाम बिधान सभायाव 12 जन UPPL हानजानि MLA-फोरा मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय जौगाथायनि खामानि मावगोन बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। बे खेबनि बिसायख'थियाव जों UPPL हानजाया गोख्रों थांखि लानानै हारसिङै गेलेदों आरो BTC-आव बांसिन मासि लानानै UPPL हानजानि बिजाथिफोरा देरहागोन। थांनाय 5 बोसोराव UPPL हानजाया गोबां जौगाथायनि खामानिखौ मावबोदों। गुबुन राजखान्थि हानजाया माब्लाबाबो UPPL सोरखार बादि खामानि मावनो हाया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 43 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय प्रमद बर'नि देरहानायखौ रोखायै खालामनानै होनायखौ साबायखर बावदों आरो बिथाङा रोखायै बुंबावोदि तामुलपुरनिफ्राय प्रमद बर' देरहानायनि उनाव माब्लाबाबो बाइ इलेक्शन जानाय नङा होनना फोरमायो। BJP दोलोआ हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गिबि मन्त्रिनि मासिनिफ्राय बोखारनो थाखाय केम्पेइनखौ जागायबाय नामा? मानोना जेरै सर्बानन्द सन'वालखौ गिबि मन्त्रिनि मासिनिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन आरो हिमन्त बिश्व शर्माखौ थिसननाय जादोंमोन, बे खेबावबो एखे थासारिया हिमन्त बिश्व शर्मानि बेलायावबो जागोन नामा? जरहाटआव बेनि इसारा होदों दुलाराय भारत महिला कंग्रेसनि आफादगिरि अलका लाम्बाया। जरहाटआव कंग्रेसनि माहारियारि दैदेनगिरिया BJP सोरखार आरो गिबि मन्त्रिनि सायाव माखासे गोख्रों अजद दिखांदों। अलका लाम्बा बिथाङा बुङोदि जों 126 बियाबफोराव साहसजों जुजिगोन। बेसेन बांनाय, साख्रि, हिमन्त बिश्व शर्मानि कारापसन, सोरखारि सम्पथिफोरखौ लुथिनाय, गिबि मन्त्रिनि नखर आरो सोरखारि हा-हुफोरखौ आवग्रिनानै लानाय बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै जों सुबुंफोरनि गेजेराव थांनानै बिसायख'थि गेलेगोन। नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डाबल इन्जिन सोरखारा खामानिनि सायाव बिथा खालामनानै बिसायख'थि गेलेयाखै। बेसोर पाकिस्तान, बांलादेश, हिन्दु मुस्लिम थानसालि, मस्जिद आरो मोसौ रैखाथिनि मुं लानानै बिसायख'थि गेलेगासिनो दं होनना बुङो अलका लाम्बाया। जारिमिनारि संकस खेराइ जौगाखां आफादनि सायाव गोसोम दागो फुननो नाजादों माखासे दुथां सुबुंफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा रायमना माहारियारि पार्क सेरनि भारत आरो भुटान सीमा ओनसोलाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय जारिमिनारि संकस खेराइ जौगाखां आफादनि सायाव माखासे सिनाय मोनै दुथां सुबुंफ्रा 2 नम्बर लटारि होनानै गोसोम दागो फुननो नाजादों। जारिमिनारि संकस खेराइ जौगाखां आफादनि बिबानगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बे आफादनि मुं लानानै अनलाइननि गेजेरजों माखासे लटारि फानगासिनो दं। बेयो गासैबो नंखाय। बे लटारिखौ रावबो रायजो राजाफोरा लानो नाङा आरो संकस खेराइ जौगाखां आफादा दायो बेबादि जेबो लटारि होनाय जायाखै होननानै बेबादि फोरमायो। उदखारिफोरनि हेंथायै जम्मु आरो काश्मीर पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। जम्मु आरो काश्मीर पुलिसा भारतआव जोबथेजानानै थानाय उदखारि आफाद लश्कर-ए-तैयबानि सोद्रोमाफोरखौ सिरियै पाकिस्तानसिम लांनो नागिरनायखौ फेलें खालामदों। पुलिसा हादोरनि मोनब्रै हादोरसा गोसारनाय मोनसे गिदिर उदखारि नेटवर्कखौ फोजोबस्रांदों। अब्दुल्ला उर्फे अबु हियारा आरो उस्मान उर्फे कैबब मुंनि सानै पाकिस्तानी उदखारिफोरखौ श्रीनगर पुलिसा सप्तासे सिगां पान्जाबनि मल्लरकटलानिफ्राय पाकिस्तान फारसे खारखोमानो नागिरबाय थानाय समावनो खानो हादों। बेजों लोगोसे पुलिसनि सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला पुलिसा उदखारिफोरनि 3 जायगानि लोगोफोरखौबो खादों। गासै 5 उदखारिफोरखौ खानो हानायाव जाफुंसार जानो हादों। उदखारिफोरखौ हमनायनि जाहोनाव काश्मीरनिफ्राय पान्जाब, राजस्थान आरो हारियानासिम सोलिफुबाय थानाय उदखारिफोरनि मोनसे थाखोमानाय जायगानिफ्राय भारतनि हेंथायै उदखारि खामानिखौ मावनो बिथोन होनाय जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। टोल गेटआव रां बुथुमनायनि थाखाय मोनसे गोदान नेम बाहायनाय जादों। बे नेमा 10 एप्रिल खालारनिफ्राय हादोरनि मोनफ्रोमबो माहारियारि राजा लामायाव बाहायजागोन। जाय दावबायारिफ्रा बे नेमखौ मिथिया बिसोरो जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। बेनिखायनो
बे फोरमायथिखौ बयनोबो मिथिहोदों। हादोरारि राजा लामाफ्राव दावबायारिफ्रा 10 एप्रिल खालारनिफ्राय नोगोद रां होनो हानाय नङा। गुबुन फारसेथिं हादोरनि टल गेटफोराव नोगोद रां बाहायनायखौ बन्द खालामनाय जादों। बे गोदान नेमनि सोमोन्दै लामा हान्थामेला आरो राजा लामा बिफाना मिथिहोदों। मोनसे फोसावथायनि गेजेरजों मन्त्रि बिफाना फोरमायदों दि जुदि सोरनिबा गारिया नंगुबै फास्टेग गैयालासे टल गेटखौ बारनो लुबैयो अब्ला बिसोरो इउनिफाइड पेमेन्ट इन्टारफेस थामहिनबा UPI नि गेजेरजों रांखौ होनो हागोन। नाथाय बिसोरो थिखानाय टल मासुलनिफ्राय 1.25% बांसिन होनो नांगोन। नेशनेल हाइवे अथरिटी अफ इन्डियानि मोनसे गोजौ थाखोनि मावख'गिरिया बुंनाय बायदिब्ला राहानि थांखिया जाबाय टल गेटफोराव गोलाव सारिफोरखौ खमायनाय आरो राजा लामानि हान्थामेलाखौ गोरलै खालामनाय। मावख'गिरिया बुंबावोदि 10 एप्रिल खालारनिफ्राय टल गेटआव नोगोद रांनि लेनदेन खालामनाय जानाय नङा, जेराव फास्टेगानो टल गेटआव रां बुथुमनायनि गुदि राहा जानानै थागोन। 2026 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बालाजान तिनिआलियाव थानाय बेसी मेमोरियेल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोनां सुबिदा लानानै फैदों। 11 थाखोआव एडमिशन लाग्रा गासै फरायसा फरायसुलिफोरनो रां लायालासे एडमिशन होनाय जागोन, जेराव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। गाहाम जाग्रा एबा थानाय जानायनि सुबिदाखौ होनाय जागोन। फोरोंथाय बिथिङाव गासै 3 राव इंराजि, बर' आरो एसामिस रावजों फोरोंनायनि सुबिदाखौबो मोननो हागोन। 11 थाखोआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा गासै 150 फरायसाफोरनि थाखाय बे सुबिदाखौ होनो लादों। बेनिखायनो गोसो गुदुंफोरा थाबैनो 8638745056 नङाब्ला 9957015402 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। मोनसे समाव बर' हारिनि मुगैजानाय, सोबख'जानाय, नासयजानायनिफ्राय उदां मोननो थाखाय आलादा रायजोनि थाखाय, हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय, बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय बारग' NDB गाहाय दैदेनगिरि मोनसे समनि जि बिदायनि सावगारिखौ फिन समाजारि बिजोङाव गोसारनाय नुनो मोन्दों, जेराव इउटुबार प्रकाश नार्जारिजों लोगोसे सावगारि सेबखांनायखौ मोखां बिजाबाव थांनाय माखासे बोसोर सिगांनो प्रकाश नार्जारिया फोसावनानै होनाय सावगारिखौ फिन आरोबाव एबा फिन खेबसेबाव समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों नुनो मोननाय जादों, जेराव प्रकाश नार्जारिया जयै जि बिदायजों सावगारि लानायखौ फेसबुकआव ओरैबायदि केपसनाव लिरनानै हगारदोंमोन। बर' हारिनि सासे गोहोगोरा बड'लेण्ड आर्मि लिडार मानगोनां जि बिदाय आदाजों मोनसे गोहो बेफ्रुसा सावगारि होनना बिथाङा लिरदोंमोन। सिलापथार टाउननि साखाथियाव थानाय मोनसे गोनांथार लामानि गाज्रि हालोदा थागिबिफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। बे लामाया माहारियारि राजा लामा 515 नं, जाय केतलगुरिनिफ्राय मिसिंपुर गामिसिम थांनाय लामा। बेयो मोनसेल' लामा जाय दबंदांगि पुलिस थानानि सिङाव थानाय माया बाजार, तिनिआलि, दारिगाव, रुपहिमुख, जरिगुरि आरो बर', असमिया, बकाबिल बायदि बायदि गामिफोरखौ फोनांजाबो। नाथाय लामानि गाज्रि हालोदनि थाखाय थागिबिफ्रा जोबोद जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। हान्था मेला जेंनानि थाखाय, थांलाय फैलायनि थाखाय खेबसे रोजा अखा हायोब्लानो लामाया थांलाय फैलाय खालामनो हायै जायो। गारि मटर साइकेलफोरनि अनगायैबो साइकेलनि थाखायबो बाहायजाथाव नङा। उदांस्रिनि 75 बोसोर बारलांनायनि उनावबो बे लामाखौ मोजाङै लुफुंनानै होआखै। दैदेनगिरिफ्रा खनले लामा बानायगोन होननानै खोथा होयो, नाथाय जाफुंहोनो हायाखै। बिसायख'थि फैयो आरो थाङो आरो दैदेनगिरिफोरनि समायखिराफोरा खालि समाय होनायल' जानानै थायो। थागिबिफ्रा अरायबो मुखुब थानाय बे गोनां लामाखौ थाबैनो लुफुंनानै होनांगौ होनना दाबि खालामदों। कौटानि लामायाव पुलिस आरो पेरा मिलिटारि हान्जानि हान्जा सुरनाय, नाथाय बे हान्जा सुरनाया रावबो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय नङा। बे हान्जा सुरनाया भटारफोरखौ थुलुंगा होनो थाखायसो। उदालगुरि पुलिसनि बिथोन बादियै रौता पुलिस थानाया भट सोगिरिफोरखौ गिनाय गैयाजासे सिगांथिं फैनो आरो भट होनो खावलायनायनि थाखायसो बे हान्जा सुरनायखौ खुंफुंदों। बेजों लोगोसे बिथांमोना थार भट होनाय रेकर्डनि गेजेरजों आसामनि मुं गायसननो थाखायबो खावलायो। दिनै जोबथा आसाम एसेम्बलि बिसायख'थि फोसावदिंनाय 19 नं सिडली चिरां बियाबाव BPFनि बिजाथि फानिराम ब्रह्मखौ देरहासार होनो थाखाय कुंग्रिंआव BPFनि कार रेली बाहागो लादों। सांग्रां ब्रह्म, कास्टम बसुमतारी आरो मावथि ब्रह्म हाज'वारि बिथांमोना।
जायखिजाया समावनो खाजागोन पवन खेराया नाथाय खाजानायखौ गिनानै दिल्लीनिफ्राय खारखोमाबाय पवन खेराया दिल्लीनिफ्राय हायद्राबाद सहैबाय कांग्रेसनि दैदेनगिरिया मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि बिसि रिनिकी बुयान जार्मानियाव 52,000 कौटि आरो गुबुन हादोरनि पासपर्ट दं होनना अजद गोनां बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो रिनिकी बुयाना गोख्रों एक्शन लादों। जानो गोनां विधानसभा बिसायख'थियाव एनडिएजों थोंजों हेफाजाब होनाय बिथिंनि सोमोन्दै खौरांगिरि मेल लादों बाक्सा जिल्ला इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिबि हान्जाया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायोदि फैबाय थानाय आसाम एसेम्ब्लियाव अपेनलि इउनाइटेड एक्स एनडिबिनिफ्राय फैनानै एनडिनि बिजाथि आरो बिपिएफजों थोंजों मदद होनो थाखाय थांखि लादों। जिहेतु गासैयावबो इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिबिआ एनडिएखौ हेफाजाब होनो थांखि लानाय बादियै बेबादिनो बाक्सा जिल्ला इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिबिआबो एनडिए एबा बिपिएफ दोलोखौ थोंजोङै सापर्ट खालामगोन होनना फोरमायथिदों। हादोरसानि मोनफ्रोमबो बियाबफोराव बिसायख'थि फोसावदिंनाया दिनै जोब्बाय। फैयै फैयै दिनै जोबथा बुब्लियाव सफैबाय। बिसायख'थि फोसावदिंनाय साना दिनै बेलासि 5 रिंगायाव थुंगेबाय। बिसायख'थि फोसावदिंनाया मख'जाथावदि थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसाम आरो बिटिसिनि मोनफ्रोमबो पार्टिया गाव गावनि फोसावदिंनायनि गेजेरजों राजखान्थि गोहोखौ दिन्थिदों। बेबादिनो बिटिसिनि 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि प्रमद बर'आ बिसायख'थि फोसावदिंनाय समाव रायजो राजाफोरनो गोबां बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों दि बे बाराव बिटिसिनि गासै मोन 15 मासिफोरनि गेजेराव गासै मोन 12 मासि आवग्रिनानै UPPLआ दिसपुर फारसे आवगायलांनो थाखाय गोख्रों जादों। थामहिनबा दिसपुर फारसे गोख्रोङै आवगायलांगोन बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा UPPL पार्टियावनो 9 एप्रिलाव भटखौ होगोन, जेराव गेजेराव सानसेल'सै 4 मे खालि बिसायख'थि फिथाइखौ मोनगोन। तामुलपुर बियाबाव बे बाराव आं 50,000 भटनि फारागथियाव एबा गिदिर भटनि फारागथियाव देरहागोन होनना फोथायनाय दं होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारिनि सोमोन्दै आरोबाव प्रमद बर'आ बुङोदि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो राजखान्थियाव हाबबाय आरो गावनि बिसिखौबो राजखान्थियाव लाबोबाय। बेफोर बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा। आरोबाव UPPLनि खहा बेरगाव जिल्ला लाइमोन UPPLनि 2 बिबानगिरिफ्रा बिपिएफआव हाबबाय। बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो थानाय समनि गेजेरावनो UPPL दोलोनि बिबानगिरिफोराबो बिबान आरो दोलो नागारनानै बिपिएफआव थांगासिनो दं। बिपिएफनि गोख्रोंथिखौ नुनानै मैया बेरगाव जिल्ला लाइमोन UPPLनि बिबानगिरि सन्जय नार्जारी आरो जिसिकेल बसुमतारी बिथांमोना रिहन दैमारिजों बिपिएफआव हाबफैबाय। UPPL दोलोआव बिबानगिरि आरो दैदेनगिरि गैला, बेनिखायनो जोंबो ओंखारबोबाय होननानै फोरमायदों सन्जय नार्जारीया। आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि गोबां जायगायावनो पुलिस बिफाननि गोख्रोङै नायबिजिरनाय सोलिदों। बेबादिनो सनितपुर जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय जिल्लानि सिङाव थानाय लाकारागादाव सिग्रोमनाय समाव आयेन बेरेखायै 30,50,000 नोगोद रांखौ जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आयगनि बिथोन बादियै दाफुंजानाय फ्लाइं स्क्वाडनि जथाय हान्जा आरो पुलिसआ लकारात ओनसोलाव सिग्रोमबाय थानाय समावनो गोबां बिबांनि नोगोद रांखौ जब्द खालामनो हायो। गिबि नायबिजिरनायाव पुलिस आरो बिसायख'थि मददगिरि एबा बिबानगिरिफ्रा सन्देह खालामदों दि बे रांखौ भट होगिरिफोरनो राननो एबा बिसायख'थिनि सिगां भट बायनायाव बाहायनाय जागोन। बे बाथ्राखौ अजद खालामनानै 9 एप्रिल खालि भट होनायनि सिगां एसेबां बुरजा बिबांनि नोगोद रां मोननाया बियाबनि गेजेराव दावराव दावसि सोमजिहोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि
बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।